बि आर्टआ जोंनि ओमफ्राय बि आर्टआनो जोंखौ लाइफ होदो then which has given us life we shouldn't like destroy it नङाबा बिसोर मालाबा जोंखौ destroy खालामगोन for example जोंना दा climate change फैबाय थादो जाबाय थादो sorry बियो climate change मा for example rain जादो जि बोथोराव जानाङा ओमफ्राय क्रप्सआबो मोजाङै yield जायाखै माबेबा प्लेसआव so बेफोर मानि थाखाय जादो because of us जोङो बे मोनसे realization फैनांगौ कि बेफोर गासैनिबो जाहोना जोंनि myself Minali Sorgeri and I'm from I study in Bodoland Star Academy and I'm in second year now. So the thing is about today 5th June is celebrated as World Environment Day. बे दिना जि जोङो दिनै बानायदों बे माने मोनसेल' दिननि थाखायल' माने दिनै जि जोङो एक्ट खालामबाय like for example we like collected many like waste from the lands you know ओमफ्राय तितागुरि बाजाराव फैनानै जोङो साफ्रोमबो माने जायगायाव साफा खालामबाय so बेथ' मोनसे जोंनि मोनसे एक्टल' जाबाय नालाय but we must understand that this is not the only act that we should do like apart from that जों गावनि day to day lifeआव for example if you are using any kind of plastics right we have to use like we have to know how to proper dispose it for example like if you are using it you have to directly like throw it in the dustbins ओमफ्राय dustbins गारो ओमफ्राय जों नुयो जोंबो जानो हागौ जों student as a student ओमफ्राय दा common people बेफोर बयबो मालाबा मा खालामो कि dustbinआवथ' दोङो but जों बेयाव गारा जों ओरैनो जेबो नङा होननानै गारलाबायबाय थायो but बिदि जानाङा जोंनि बयनियाबो मोनसे awareness थानांगौ कि बि आर्टआ जोंनि ओमफ्राय बि आर्टआनो जोंखौ लाइफ होदो then which has given us life we shouldn't like destroy it नङाबा बिसोर मालाबा जोंखौ destroy खालामगोन for example जोंना दा climate change फैबाय थादो जाबाय थादो sorry बियो climate change मा for example rain जादो जि बोथोराव जानाङा ओमफ्राय क्रप्सआबो मोजाङै yield जायाखै माबेबा प्लेसआव so बेफोर मानि थाखाय जादो because of us जोङो बे मोनसे realization फैनांगौ कि बेफोर गासैनिबो जाहोना जोंनि right जोङो जेरै some people big people बिसोरो जा आरामै जादो okay जादो मानि थाखाय मोनदो because the nature provide खालामदो जों जि जादो जों जि गस्ला गानदों जों दा बेग लादों everything the mobile phones also मानिफ्राय the nature the metals बेफोरनिफ्रायनो जों गावनि chips of like phone chips बेफोरखौ बानायदो so नेचारा जोंखौ गासिबो होदो so जों बे गासिबो जि होदों नेचारा बेखौ जोङो destroy खालामनो हाया ओमफ्राय बेखौ जों बयबो मिथिनांगौ सा जोंनि बड'लेण्ड स्टार एकाडेमिया दिनै बे प्रग्रामखौ खुंदों ओमफ्राय we also made a program for like plantation जों गावनि स्कुलाव plantation program खालामदों ओमफ्राय दिनै बे मार्केटआव बेखौ क्लिन खालामदों